बाथि गोजोन बिटिआर गोरोबथाखौ लाना बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि। दिनैनि साना बिटिआर गोरोबथानि 5 बोसोर आबुं सान। बे सानखौनो लोब्बा लाखिनानै दिनै बिटिआरनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्ला खोन्दोफ्रा इउपिपिएल सोरखारा 500 गं मटर साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लानाय नुनो मोननाय जादों। दिनैनि बे सानखौनो लोब्बा लाखिनानै 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलआबो बड'लेण्ड हेपिनेस मिशनखौ बिथा खालामनानै गावनि बियाबनि सिङाव थानाय गं 500 गोलाव मटर साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाना मटर साइकेल हानजा सुरनायखौ बेखेवना होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो सीएम प्रमद बर'नि, ओएसडी डक्टर सांग्रां ब्रह्म बिजनि सोहोरनि मासिगिरि गुनेश्वर गयारी बिथांमोना। बिटिआर दा दिनैसिमाव 5 बोसोर आबुं मोनबाय। बेखौ लोब्बा लाखिनानै नोंथांमोना दिनै 14 नं ब्लकआ दिनै मोनसे बाइक रेलि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। आं बुंगोन जय बर' हारिनि जय। मानो जय बर' हारिनि जय? दिनै बर'आ मुलुगाव बयनिख्रुइबो आब्रुथि गोनां, सान्थिखौ मोजां मोनग्रा, गावनि गाव आथिङाव गसंथानो मोजां मोनग्रा, गसंनानै रायजो जानो मोजां मोनग्रा मोनसे हारि। बे हारिया सोरनिबा नासयनायाव थांनाय समफोराव जोङो राव, हारिमु, थुनलाइ, आसारखान्थिखौ खोमानानै लानो गोनां जाहांबायमोन। नाथाय बर'नि दैदेनगिरिफ्रा जा खौसे जानानै बर' हारिखौ बोखांबाय आरो दिनैनि बे बिथाखौ दोनबोबाय। बेनिखायनो आगुनि बर' दैदेनगिरिफोरखौबो जों धन्यबाद होनांगोन। थांनाय जोंनि बर'लेण्ड मुभमेन्टनि समाव जोंहा गोबां खहा जादोंमोन आरो जोंखौ आब्रुथि गोनां हारि होननायनिफ्राय मानसिफ्रा एरखेनानै सोंखारिनो नागिरदोंमोन आरो सानदोंमोन जे बर' हालामाव मालाबाबो जों गोजोन लाबोनो हानाय नंला, खौसेथि फैनाय नंला होननानै। खिन्थु मानबगुदि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि जा 3थि बर' एकर्ड जानानै थांबाय। बे 3थि बर' एकर्डनि गेजेरजों जोंनि समाजावहाय दिनै 5 बोसोरनि गेजेराव जोङो सान्थिखौ गायसननो हाबाय आरो सान्थिखौ गायसननायजों लोगोसे जोङो खौसेथि आब्रुथि गोनां समाजबो जोङो दानो हाबाय, जौगाथायखौबो जोङो ग्रेजुवेलि लाबोनो हादों। बेनिखायनो बड'लेण्ड हेपिनेस मिशनखौ दिनैनि बे एकर्ड साननि जों लोब्बा लाखिनानै मोनफ्रोमबो 40टा समस्तियाव 500टा बाइकआवहाय जोङो बाइकखौ रेलि खालामनानै बेवहाय जोङो पार्टिनि फ्लेग लायालासेनो सान्थिनि फ्लेग लानानै जोङो हान्थिनायनि मोनसे हाबाफारि लादों। जायखौ जोङो हालामावहाय सान्थि गायसननायजों लोगोसे बड'लेण्ड हेपिनेस मिशन जोङो फोसावनायजों लोगोसे बिटिसिनि दरबार, आसामनि दरबार, भारतनि दरबार, मुलुगनि दरबाराव जोङो गायसननायाव पारमानेन्टलि जोङो खामानि मावनो हायो नामा, बे मिशननि गेजेरजों बेखौ फोसावनायनि हाबाफारिजों दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। बिटिसि एकर्डआव मोननाय माखासे 16टा जे गोहोफोर बेखौ आसाम सरकारा लांफिनबाय होननानै अपोजिसन दोलोआव थानाय बिथांमोना बुंबाय थायो। आं नोंथांमोननि चेनेलफोरजों बिथांमोननि सोरबा हाग्रामायाथ' जाम्बासो बियो, एखेबारे महामुर्ख हाग्रामाया। बिथांनि इन्टेलेक्सुयेल टप मस्ट बिपिएफ इन्टेलेक्सुयेल दङब्ला नोंथांमोननि चेनेलाव बेखौ डिबेट खालामनो थाखाय आं दिनै खावलायदों। नोंथांमोना दिनै लोगो मोनोबा बावैसोनो नोंथांमोननि चेनेलाव डिबेट खालामनो थाखाय बे बेलायावहाय आं बिथांमोनखौ चेलेन्ज खालामबाय। एरिया एक्सटेनसननि एरिया एक्सटेनसना नै दा जोंना फेब्रुवारियावहाय मोनसे 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानो थांगासिनो दङ। बेनि गेजेरजों लखिमपुर जिल्लानि मोननैसो गामिखौ लादेरनानै जोङो गहपुर बारनानै जोङो जोंनि जा एक्सटेनसननि खामानिखौ जों मावनो थांगासिनो दङ। जाखाबाय, दा माखासे गामिफोरा जोंनि उदालगुरि जिल्लाजों हाबफाखाबाय। एडमिनिस्ट्रेसननि बेलायाव जोङो हानि बेलायाव बे खामानिफोरखौ जोङो दा मावजेननो खामानि लागासिनो दंखायो। गतिके उननि जेनेरेसना मावलांसिगोन, जोङो जोंनि खामानिखौ जों मावनानै होबाय। बेनो जोंनि मावनांगौ खामानि। 25 मायथाइनि जे बिटिसि बेयाव बाहागो लानो 25 मायथाइनि जा बिटिआर बा बिटिसि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो 100% गावनि आथिङावनो गसंथानानै जोङो इलेक्सन गेलेगोन आरो जोङो जुदिहे अबंलावरियाव मोनोब्ला
60टा समष्टि जायोब्लाबो जोङो 35टा 40टा सिट देरहानानै जोङो गावनो हारसिंनो UPPL गोजायैनो सरकार दानायनि बेब'स्थाखौ लागोन।